ख्रिस्ट'नि अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बे समाव जासिहरबाय आरो बेजों लोगोसे दिनैनि बे मोनसे गुसुं ब्लग भिडिअआव जायफ्रा दायो नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमनिसिम बा नायगिरि बयखौबो बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दायो आङो दंफैयो माने गसाइगावनि सोनाबहा थानाय हारापुटा प्लेग्राउन्ड फोथारावहाय। ओमफ्राय दायो आंनि उनथिंजाय नोंथांमोना नुगासिनो दङ आंनि उनथिंजायहाय माने बेबायदि स्टेज दिनै बानायगासिनो दङ जागासिनो दङ। द्याट मिन्स बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो थाखाय बे जायगायाव आङो फैबावबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थ' बे समावहाय नोंथांमोनजों आं गासै जायगाखौ नोंथांमोनजों शेयार खालामबावनोसै। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंहा दिनै बेबायदि स्टेज जाबाय। बियो गेस्ट रुम जागोन आरोखि ना। थ' नै बेबायदि स्टेजआ बानायगासिनो दङ दाबो कमप्लिट जायाखै। बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामफैबाय बे जायगायाव फैनानै। जोंहा बेबायदि स्टेज जागासिनो दङ बानायगासिनो दङ। ओमफ्रायहाय ओरैबो एसे दहायनि बादि माने आलासि जिरायग्रा माने बेबायदि मोनसे VIP प्लेस बेबायदि जागोन आरोखि बियो। थ' नै गासै बानायग्राफ्रा बे जायगायाव दायो दंफैयो। थ' नोंथांमोना नायना लादो प्लेग्राउन्डआ मा रोखोमनि। बे जाहैबाय नेशनेल हाइवे मेन रड। अब्ला अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों बेयाव थानानै आङो बेखौनो शेयार खालामनो सानबाय बा नोंथांमोनजों बेखौनो रायज्लायनो सानबाय। माने बे एडभान्स मेरि ख्रिस्टमासआ माने डिसेम्बरनि 9 तारिख समबार खालि गाबोननो। द्याट मिन्स दिनै बे जायगायाव दंफैयो गाबोन समबार गाबोननो दिनै जानो थांगासिनो दङ। थ' बेनिखायनो जायफ्रा फैनो गोसो साफ्रोमखौबो आङो बे समावहाय बे प्रग्रामनि सासे पाब्लिसिटि हिसाबैहाय माने साफ्रोम नायगिरि बयखौबो फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। माने बे प्रग्रामखौहाय जोङो बयजों लोगोसे मिलायनानै आरोखि ना मोनफ्रोमबो डिनोमिनेसनजों जोङो मिलायनानै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। थ' बेनिखायनो जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नोंथांमोना फैबानो जाबाय। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंहा बे एडभान्स मेरि ख्रिस्टमासनि गाहाय आलासियानो जाहैबाय नोंथांमोनजों आङो शेयार खालामबावनोसै। थ' बे गाहाय आलासिनि नामानो जाहैबाय डक्टर बेन्नी प्रसाद। बेंगालरनिफ्राय बिथाङा फैगासिनो दङ आरो बिथांखौ सासे इन्टारनेशनेल मिउजिक लिजेन्ड होननानैबो मिथिनो मोननाय जायो। बिथांनिफ्राय जों बिराद मोजां मोनसे स्पिच आरो बिथांनिफ्राय गाहामथार मोनसे एकदमबारे ओरैबायदि मोजां गित खननाय गान खननाय ना मिउजिक दामनाय आरो इसोरनि गाहाम बाथ्रा ना एडभान्स ख्रिस्टमासनि बा मेरि ख्रिस्टमासनि मेसेजफोरखौ जों बिथांनिफ्राय खोनानो मोनगोन। थ' बेनिखायनो नायगिरि नोंथांमोनखौ जायहा दायो आंनि भिडिअखौ नायबाय बा नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो आङो खावलायहरबाय प्रग्रामावहाय फैनो थाखाय नुजाफैनो थाखाय आरो बेवहाय इसोरनि गेदेरथार बोर आशीर्बाद बा माबा मोनसे मोन्दांथिखौ मोनगोन होननानै फैगिरि साफ्रोमनिसिमबो बा जायफ्रा फैयो बिथांमोन साफ्रोमनिसिमबो आं बेखौनो मिजिंथिहरदों आरोखि। थ' नायबानो जाबाय नै।
साहा लोंनो जिरायफैबाय जोङो मानसिया फैजोबाखै नालाय दाबो नेगासिनो दङ जोङो मानसिफोरखौहाय बेयाव साहा लोंसै नैबे साहा दखान साहा लोंनानै दसे टाइम पास खालामनोसै थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोङो दायो माखासे मानसिखौ नेगासिनो दङ दाबो सफैजोबाखै माने ओरैनो फिसा बावहाय मोजां गाज्रि रायलायनायनि खोथा दङ नालाय प्रग्रामनि बिसय थ' आच्छा मामि ओइ फैसा 10 थाखा नालायसै थां खालाम नालाय थां थ' बेखायनो जोङो नेनानै दंगासिनो दङ नायनोसै थ' नोंथांमोनाथ' नुखाबाय मा रोखोमनि जागासिनो दङ नै बेबायदि आरोना बिदि जागासिनो दङ बेजों लामा दोनबाय आरोना बेजों কেনেকৈ আছে স্যার ভাল না ভালে আছো আমি যত্ন কৰি আছো ঈশ্বৰৰ গৌৰৱ হ'ব লাগে হয় হয় এইটোৱে আৰু थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दायो बेबायदिनो जानानै थांगासिनो दङ माने बेबायदि जागासिनो दं आरोखि दायो थ' बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोना ना जायफ्रा दायो नायगासिनो दङ आं बे प्रग्रामाव फैनानै बाहागो लाफैगोन जायगाखौ खनसे खोन्थाबावनोसै आङो थ' बेनो जाहैबाय गसाइगावखौथ' बयबो मिथिखागौ गसाइगाव बाजारनि टाउननि सोनाबहा थानाय माने टल गेट दङ ओमफ्राय बे टल गेटनि एसे फैबावनानै आरोखि ना बे हारापुटा मोनसे साइन बर्ड लामायाव नुनो मोनखागोन ओमफ्राय बे हारापुटा प्लेग्राउन्डआवनो बेखौ नुगोन आरो बे जायगाया जाहैबाय आं खोन्थाबावनोसै नै बे नेशनेल हाइवे एकदमबारे बेजों नांजाबनाय बे फिल्डआ बेवहायनो जागोन आरोखि थ' नोंथांमोना फैबानो जाबाय फैनानै इन्जय खालामफैबानो जाबाय एडभान्स मेरि क्रिसमासखौहाय अब्ला ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे समावहाय फै जों एसे मिथिनानै लानि खोनासंनानै लानि बे प्रग्रामनि माखासे दैदेनगिरिफोरनि बिबुंथिफोरखौ जों खोनासंनि बा जों मिथिनानै लानि बिथांमोना मा बुङो बे प्रग्रामनि सायाव बेखौहाय आङो गिबियाव बे समाव जोंनि बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टखौ हामबायनोसै जोङो दानो बे हारापुटा NLC चार्चनि खाथियाव थानाय गेलेग्रा फोथाराव जोङो दङ जोंनि बेयाव जुथुमनायनि जाहोना बेनो जाबाय जे गाबोन इउनाइटेड ख्रिस्टियान मोनसे इन्टारडिनोमिनेसनेल हिसाबै जोङो मोनसे फ्रि ख्रिस्टमास खुंनो थाखाय थाम-थिम जादों आरो गाबोन 9 तारिख डिसेम्बराव जानो गोनां जेनाखि फ्रि ख्रिस्टमासनि गाहाय आलासि बिथाङा बेंगलरनिफ्राय फैगोन आरो बिथांनि मुङा जाबाय बिन्नी प्रसाद आरो बिथांनि जिबनाव गोबांथार गोथौ बेबायदि जिबन साखिफोर दङ आरो बिथाङा दाब दाब हादोरफ्रावबो थाङो आरो गोबां बेबादिनो जिसु ख्रिस्टनि साखिफोरखौ बिथाङा होयो आरो बिथाङा जोबोद दामनाय देनायफ्रावबो जोबोद रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स दङ बिथांहा
आरो बिथाङानो गाबोन जोंनि बे हारापुटा NLC चार्चनि खाथियाव थानाय गेलेग्रा फोथाराव बे क्रिसमास खुंनायाव फैगोन आरो बयनिबोसिमबो नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाबाय जेन' गाबोन जोंनि बे इउनाइटेड ख्रिस्टियान कमिटिनि गेजेरजों खुंजागोन प्रि क्रिसमासाव जेन' नुजाफैयो नोंथांमोननि उपस्थिति फैगोनखौ जोंनि कमिटिया जोबोरैनो जिउजों हामलायनाय थाबाय आरो आसा खालामदों नोंथांमोना निस्सय बे मोजांथार खाबुखौ गावनि आखाइनिफ्राय थांगारहोनाय नङा होननानै जोङो गुरै खावलायनायजों मिजिंथिनाय थाबाय बेनोसै आंनि सुंद' बिबुंथिया बयनिफ्राय सिगां गोजौसिनथाराव थानाय आफादफोरखौ हामबायनो आरो दानो बे समाव आङो नैबे हारापुटा मिशन कम्पाउन्डनि सिङाव थानाय फिल्डआव मोनसे जे इन्टारडिनोमिनेसन प्रि क्रिसमास जानो थांगासिनो दं दा बे समावहाय आङो साफ्रोमबो इसोर सिबिनो मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो बे समावहाय हांख्रायनाय थाबाय जोंनि गाबोन 9 थारिखआव जे इउनाइटेड इन्टारडिनोमिनेसन प्रि क्रिसमास जे खुंनो लाहार फाहार जागासिनो दं बे गासैबो थामथिम जाबाय बेनिखायनो साफ्रोमखौबो गाबोननि दिनाव फैनानै इसोरनि बोसोनखौ खोनासंनो आरो इसोरनिफ्राय आशीर्बाद लानो खावलायनाय थाबाय आंनि गुसुं बिबुंथि लाखिनाया एसेनोसै बे समाव आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बिथां दैदेनगिरिफोरनि खोथा बुंनायखौ खोनाबाय आरो मिथिबाय बुजिबाय होननानै प्रग्रामा मा सिस्टेम जागोन आरो आलासिया बबेनि तो बेनिखायनो जायफ्रा दायो खोनाबाय मिजिंथिबाय नोंथांमोना जे डिसेम्बरनि 9 थारिख समबार दिन गोग्लैयो दैट मिन्स गाबोननो दिनै आङो रबिबार बे जायगायाव दंफैयो तो नोंथांमोना बयबो फैनानै बाहागो लाफैगोन आरो इसोरनि गेदेरथार बोर आशीर्बादखौ मोनदांफैगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो मिजिंथिहरदों जोंहा स्टेजआ बेबायदि जाबाय दायो ओमफ्राय बानायगासिनो दंबावो बाखि ओमफ्राय नोरैबो बिराद बायदिसिना बानायगासिनो दङ दायो बे प्रग्रामनिनो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा ज' जानानै सावरायगासिनो दङ नोंथांमोनाथ' नुनो मोनखाबाय तो बेनिखायनो नोंथांमोनखौहाय आरोखि आंनिफ्राय आङो खावलायहरबावबाय फैनानै जेन' बाहागो लाफैयो आरो दिनैनि गुसुं ब्लग भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों।